আকৌ আহিম মই হা নেক্সট দিনা আহোঁতে ভাত পানী খাই যাম बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्तिपुर नाकिदारायाव निज्ला दैनि गोबां रायजो राजाखौ उत्पात खालामनायाव दिनै हेमन्त बिश्व शर्माया दिनै दावबायफैदों दिनै आं बेयाव थांनो रेडि स' लोगोफोर भिडिअखौ नायना फादो अब्ला नोंथांमोना नुजोबगोन हेल' लोगोफोर बे समाव आङो जायाव मोनफैबाय नै बाहायनो नाकिदारा बाजारनि साहा नैबे फोथारावनो हेलिकप्टारा बाग्लायगोन दा नै जायगाबो थि खालामनाय जाखाबाय गोबां रायजो राजाफ्रा फैनानै जुथुमगासिनो दङ साथा हमनानै बुहुद सान्दुंब्लाबो गोबां रायजो राजाफ्रा नेनानै दङ सम बायदियै फैसिगोन बारा गोबाव गैला नै बेहायनो रेस्ट रुम खालामना होदों थाथ'गोन शब्द खोनाबाय फैगासिनो दङ जानांगौ फैसिगोन जोंनि मामाया ओंखारबाय नै ओंखारनानै गोबां मानसिफोरा बरायदों सोरबा आर'नाइजों सोरबा बिहु गामसाजों आरो सोरबाया टफि होनानै ओरै नेपालफोरा टफि बायदि बायदिया सान्थालिफोरा बायदि बायदि होनानै बरायबाय हनै दा बियो थांसिगोन दै लोमनाय जायगायाव थांसिगोन हनै गारियाव गाखोबाय थांबाय दैलामाव बबे जायगायावहाय रिलिफ थादों बे जायगायाव थांबाय ओंखारलांबाय हनै मालाय गारिजों थांबाय नाथाय रायजो राजाफ्रा नै हेलिकप्टारखौ नेगासिनो दङ माला फैफिनगोन माला बिरखोगोन नेगासिनो दङ बे समाव फैफिनबाय नै फैबाय ओंखारबाय हनै दसे रेस्ट लायसिगोन रेस्ट लानो थांबाय थिं सान्दुंब्लाबो रायजो राजाफ्रा नायनो थाखाय नेगासिनो दङ नाथाय मामाया रेस्ट हाउसाव आराम जिरायनानै साहा लोंगासिनो दङ लाल साहाफोर बिस्कुटफोर जागासिनो दङ जानांगौ थांहोनाय जायाखै बेलेगखौ थांहोआखै रायजो राजाफ्रा बाहायनो दंगासिनो साथा हमनानै नेगासिनो दङ माला फैफिनगोन माला नुफिनगोन थांगासिनो दङ ओंखारबोबाय हनै ओंखारबोबाय मामाया ओंखारबोसिगोन मिडियाफोर माबा माबि सोंदों ओंखारगासिनो दङ ओंखारनायनि उनावहाय बियो थांसिगोन सान्दुंआबो जि गोसा जि सान्दुं थिं हनै फैबाय मामा फैबाय ओंखारबोबाय मामाया আকৌ আহিম মই হা নেক্সট দিনা আহোঁতে ভাত পানী খাই যাম जाओ भीतर गारा थांसिगोन लासै लासैनो नै गोबां मादैया खारलायथारबाय नायनो खारलायदों खोमा थांबाय हनै मालाय गाखोबाय हेलिकप्टार गाखोबाय हनै जागायनोसै थांनोसै नाकिदारा जायगाखौ बिदाय होनानै थांनोसै रायजो राजाफोरखौ नागारनानै थांसिगोन मालाय मामाखौ बिदाय होनानै इउजि सारा फैबाय हनै दुखु मोनबाय खोमा सिबाय गालांजानायनि गरम लागছে অলপ হাওয়াই লাগে